गोदोनिफ्राय बुङोब्ला जेब्ला आनजिला फैसा लास्ट मा एसे दुखुनांथाव खौरां साय गैजायै खिथि हाज'वारिनि नखराव दिनै दुखुनि मोदै नंगौ बेबायदि नखराव खैफोद जाब्ला जों सहायनानै थानो हानाय नङा दिनै हराव 12 रिंगा हरनि समाव मैदेरा फैनानै खिथि हाज'वारिनि न'-बां थोरसि लथा सम्पथिफोरखौ सिलिंखार खालामनानै गालाङो आथिखालाव हरनि समाव गामिफोराव हाग्रानिफ्राय मैदेर फैना उदखार खालामनाया खनले खनले जागासिनो दं चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसार देबादाङि गामिनिनो थागिबि साय गैजायै रान्दि आइजो खिथि हाज'वारिया सानै गथ'खौ लानानै रायजो जाबाय थानाय दुखुथिया नखराव दिनै हरनि 12 रिंगा समाव मैदेरा फैनानै न'-बां थोरसि लथा सम्पथिफोरखौ सिलिंखार खालामनानै गालाङो दा संनो खावनो थोरसि लथा गैया आरो उन्दुनो थाखाय न' गैया सार जालायाव गोलैनानै दं न' सिफायजानाय दुखुथिया खिथि हाज'वारिया रायजो राजाफोरनियाव गरसे गरनै अनसुंथाइ हरनो खावलायदों गावनि एकाउन्ट नङाव लोगोसे गामिनि गावबुरायाबो गुरैयै खावलायनायजों सरकारनिसिम अनसुंथाइ बिदों दुखुथिया नखरनि थाखाय दुखुथिया नखरनो अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्ट नं होनाय जाबाय एकाउन्ट नम्बर 3654 0554593 IFSC 00007171 आं देबादाङि गामिनि गावबुरा दा दिनै जोंनि बे देबादाङि गामियावहाय सासे न'खर गैजायै दा बिथांनि न'आवहाय सानै फिसा दं ओमफ्राय सासे बिमा नैबेबादि दुखिया न'खराव फैनानैहाय हाग्रानि मैदेरा एकदम बिराद दुर्गति सासे मानसिनि बहाय बिगोमानि आनारस बागान दंमोन आरो आनारस बागानखौ जानानै बेबायदिनो बियो उनावहाय बिनि न'खौहाय सिफायना होदों नैबेबादि गाज्रि रोखोमैहाय न' सिफायना होबाय दा बिहा बेसा थानो जेबो राहा गैला दा बेनिखायनो अननानै खावलायदों गामियारि जोंनि हारि संसार जानाय बर' हारिफोर अननानै जेन बिनो एसे अनसुंथाइ होयो बिनि एकाउन्टआव सोना होनानैहाय आरो आथिखालनि जाय सरकार नैबे सरकारखौहाय एसे खावलायनाय जादों अननानै गोख्रैनो बे न'खौहाय लुखांना होनो थाखाय आरो फिसा सानैखौ बिदिनो एसे फरायनायाव हेफाजाब होलायनायावहाय बेबायदिनो रान्दि अबस्थायावहाय गोब्राब जानानै दङ अननानै बे न'खौहाय थानो थाखाय फिसाफ्रा मोजाङै फरायफिननो थाखाय अननानै सरकारा जेन बे न'खौहाय फाहामना होफिनो दा बेनिखायनो आं दिनैनि बे जोंनि आथिखालनि सरकारनि सिगाङावहाय आं खावलायनाय थाबाय गावबुरा हिसाबैहाय खावलायनाय जादों न'खौ जेरैबायदि थिं न'खौहाय गाख्रेबजोब्बाय बिदिनो उन्दुग्रा बिसिना बेफोरबादिखौहाय एकदम संहार खालामनानै होबाय आरो संनो खावनो थाखाय भारा खराफोर दा बेफोरखौबो गाख्रेब गुख्रेब खालामनानै होजाबाय दा एकदम जिउ खांनोनो राहा गैयै नैबेबायदि अबस्थायाव फैबाय दा अननानै खावलायदों दा जोंनि आथिखालनि सरकार दा सरकारा जेन एसे गाहामै बे रान्दि आरो हावरिया न'खरनि परियालफोरखौहाय नायहरनो बेखौनो आं खावलायनाय थाबाय सरकारनि सिगाङावहाय गामिनिफ्राय माबाफोर सहाय होगोन नामा दा बेखौथ' एसे रायलायनांगौ गोनां जानानै फैदों गामिनिफ्राय माखासे बेबायदिनो एसे अनसुंथाइ होलायनानैहायबो सहाय होनो खामानिनि न' बां लुनायावहाय दा जों रायजो राजाफोरखौ एसे खबर होलायनांगौ जादों दा रायजो राजाफ्राबो उनावहाय बेफोरखौ खोनासंगोन गामिनि नामा देबादाङि ओमफ्राय आंनि नामा ख्रिस्टि माबायावहाय 12थायावमोन बे समावहाय नोंसोर बहा दंमोन जों इसिनाव थांदों आमाइ लोगोनाव आनारस जाफैदोंमोन ओमफ्राय आनारस मोनजायाखिसै दा होनानै न'आव थाफैबायमोन मैदेरा दा रागा जोंनानै उल्था होख्रावना जोंनि न'खौसो सिफायना गालांजोब्बाय दा नोंसिनि न'खराव सोर सोर दं आरो न'खर नायगिरिफोर दंना गैया रावबो गैया जों बिमा फिसा
साथाम ओमफ्राय बाबुआ माबायाव दंहैयो हस्टेलाव दोनहैदों आं क'क्राझारावहाय ओमफ्राय दा फिसाजो दङ आं दं सानैल' बिसोरमोन ओमफ्राय दा बहा थागोन जोंबो थानाय नङा गैया गोसोआलाय दंमोन सोरबाफोर अननानै जोङो बिदिनो अनसुंथाइ हरला मोजां जागौमोन जों मबाव थाबावनो न'लुनोबो फैसाबो गैया आं बिदिनो दखान होनानैसो जायो ओजों बेफार फालांगि गेलेनानै माबोरै जाबावनो आं दा जेबो उफाय गैया आं लुबैयो रायजो राजाफोरखौ एसे मदद एसे सोनानै अनसुंथाइ सोना हरब्ला मोजां जागौमोन माबायदि खावलायगोन अननानै सरकारा आंनि अबस्थाखौ नुखाबाय जेन' अननानै आं न' गंसे लुना होफैला आं मोजां जागौमोन आरो थाखा गैलाया गंसेबो गैखा जेबो गैलियानो लाइ लथर सिलिंखार जालांजोब्बाय बिदि थाबावनाय बायदि संजानाय मै जानाय जेबो गैया गैलिया आंनि न'खराव जेबो अबस्था गैलिया थानो जानो उन्दुनो संना जानो सि जोम गासिनबो गैलिया जों मबाव थाबावनाय मबाव जाबावनाय